快他们的呀！俺可不会，百姓时代口。আচ্ছা আসলে তেতুলি মানে তাকে মোটর গাড়ি বন্ধ যাখবরা ও ओइ सार दाखालि आं खोनानो मोनदों माबालायनो चीन हादोरनि बेरामा जोंनि बे भारत हादोराव जेरावबो साग्लोबजोबनायनि थाखाय जोंनि बे आसामावबो बन्द जाबाय सार बन्द दरजा बन्द ताला बन्द माथो जों गारबोनाय नखरफोरालाय दर जेब्लाब्ला गेवनायखौ जाखा बे नङा सार बे बेरामा जेरावबो साग्लोबजोबनायनि थाखाय सरकारा भारत सरकारा बन्द होदों मा बेराम नोंलाय COVID-19 माबादै बिनि थाखायनो बे बेरामनि थाखायनोथ' दा दरजा बन्द ताला बन्द होदों मिथिबाय ताला बन्द खालामनानै मा बेराम नोंलाय सार बे बेरामनि मुङा जाबायना COVID-19 कर'ना भाइरास मा होनदों कफिखौ नायाबा बायला आंखौ मा रावजों बुजायबावनो COVID-19 कर'ना भाइरास खेंख्रा खेंख्रि रावफ्रा आं सानो जाया बेनि थाखायनोथ' दरजा बन्द ताला बन्द आच्छा सार मा नुनायखौ माबा गामसा पिला फरायनानै लकडाउन माने मोटर गारि गैयाब्ला जों इसिबां गोजान लामा बोरै मोनहैनो ओंखायनो खालामनांगौ जाबायना बेनोथ' जादों दा सार मोटर गारि गैयाब्ला डाइरेक्ट लागायनो हागोन डाइरेक्ट टु हम माने नोंनि न'आव आंनि न'आव डाइरेक्ट बिदिब्ला जों केरेला एरनाकुलामाव थांनो मा जागोन सार आयै साननैसोनि लास्टजों बेनिफ्राय आरो जेब्ला मोसौ गारिया इसोरनि अननायावना आरो नोंसिनि अननायाव आं बिएखौ नैथि एबा सेकेन्ड डिभिजनाव पास खालामनो हाबावबायसै आरो मोनसे खोला बुंदों माने बे नोंनि अनसुलि हाबथु जागोनाबो ना बे नोंनि अनसुलि बे हाबथु जागोनाबो सासे पुलिस इन्सपेक्टर साख्रि मोनबावबायसो मोनसे खोथा
बे समाव आफाखौ नांगौमोन नङाना आफाया बे लामा सफैगोननो Saya. औ Oh, नै गारि मटर गैयिनि जाहोनाव लक जानो थाखाय दिनै न'सिम थाबायना फैबाय दङ आइ जोंनि बे न'खरा गोबां आंखालजों नाख्रेबजानायनि आइ सरकारनि कन्ट्रलनि एसे एनै माइरं मोननानैसो जोंनि बे न'खरा जेन सोलिनानै दङ नङाब्ला आंबो बिएखौ पास खालामनायाथ' गोजाननि बाथ्रामोन आंबो आफाबादि गुबुनावसो खामानि मावनो थाहैनांसिगौमोन आयै बेनिखायनो आं फंसे खोथासो सानबायलै आयै Aku saja, dah biar je lah berusaha. Thôi आयै मा बिहामजो लाबोलाबायनांगौ जाखो Biar je muskiल nak sampai lagi. नोंसिनि खालि बिब्दिल' आयै आं नोंनो बुंनोबो बोरैबा मोनलायलाङोलै Aku ada apa lagi nak kasih lagi? आयै आंथ' दामनाय देनाय आरो मोसानाय मुसुरनाय गासिबो रोंजोबखागौ नङा होमब्ला Aku tak boleh. मानसि जाखो माने आयै देग्लाय माने जोंनि बिटिआराव ना जोंनि बिटिआराव मोनसे बर' हारिनि एबा जोंनि बर' हारिमुनि मोनसे गिदिर थियेटार दिहुनदोंनो आयै आं सानबाय देग्लाय बोसोरसे आं बहायनो खामानि मावनो थांनोसै नामा नङाब्ला आंलाय माथो खामानि मावनानै थाबावनो Apa bisa? Nama, ni cerita nak tunggu nana. Mana nak? Aku dah mukurakai. Hasil semua tu baca cara kanan hasil bonsai tu dapat. Jadi siapa? Jadi borak hari ni kejarang. Hasil pemugai naik, nasoi naik. Ada? Mesin tu ada lagi. Sebab macam tu bukan sedang tak? Ini kan betul. Hei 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 나와래 내 바탕 그런 친구만이 제발 그들이 그런 친구만이 그래서 벌써 가디를 내시고구나 정말이를 내시고 정말이 비시고 부르는 게 쓰는 거 그래 그런 얘기만해 승리 보러 하니까 내좀 몇편나 승리 내 보러 하리요 승거래 나보는 하여 나 나보는 하야 아르 막 하시던 거 승리 보러 하리니 다오라 내가 아주 제레하이 카 조타 세자 스폰 봉거나 바이디 रोखोमनि आगजु बेफोरो जोंनि बर' हारियाव जौगानाय लाबोनो हायो ना हाया बेखौ जों बायदि रोंनाय सुबुंफ्रा थांनानै फोरोंहैनोसो नांगौ आरो मोनसे खोथा जाय सुबुङा बर' हारिनि सेन्टिमेन्ट गैया बिसोरलाय जोंनि बर' हारिनि हारिमुखौलाय माथो मिथिनानै मोनो आयै बेनिखायनो आं दिनै मिथिनानै मोनदों आरो बुजिदोंबो बुजिनानै आं गावखौनो लाजिनायबो मोनदों आरो आंनि गोसोआव गोबां दुखुबो मोनदों मानो होननानै बुङोब्ला आंनि आइ आरो आफायाबो सासे बर' हारिनि हारिमु सिबिसुला आरो सिबिसुलिमोन नाथाय दिनै बिसोरो गिनानै बजाय थानो गोनां जादों मानोना जोंनि बर' हारियाव खौसेथि गैयैखौ नुनानै आयै बेनिखायनो आं दिनै आंनि रोंनायखौ गुबुननो फोरोंनो थाखाय नोंनि सेराव आं मोनसे गोख्रों थांखि लाबाय आयै आं गोख्रों थांखि लाबाय मानो होननानै बुङोब्ला आंबो गुबुननि सिगाङाव आंनि रोंनायखौ फोरोंनो थाखाय जोंनि बर' हारियाव जोंनि बर' हारिमुनि मुंदांखा हारिमु सिबिसुला जानो थाखाय आं दिनै नोंनि सेराव थांखि लाबाय आयै आयै Mandikan, proses dulu loraikan bisnis bisa. Tiba-tiba manusia udah ligol kan. Kalau dia itu bukan nomor bisa. Karena saudara kan bisa bisa bisa. Sudah itu deh. Musik pas dulu ya. আচ্ছা নাকি এটা কত তো স্যার কত টাকা বারো লেগে আপনি কি যাওয়া হিবা আপনি যাও নাই আমার সব কথা তো আসল কারণে একেবারে দেখলাম কেমন গাড়ি মোটর না গাড়ি মোটর নাই স্যার কোম্পানি থেকে ধরো নাই পেয়েছে না কি হবে একদম স্যার কত রকম হয়েছে আপনি যাও বাবা这个，你是干什么的？
의사 했다. 알루스 아버지가 내 몸에서 받아버리네. 가서 가보네. 내가 제가 프로그램 같은데 얼마 주고 본다 그래서 다 판단다. 저들 비가 너가 누구 프로그램 있어? 목은 되기가 공유해 보러 가라. 나한테 생각 보면 저거 프로그램 강나들이 비가 내가 와가지고 마음 바꾸네. 진짜 짱이만 하는 자체 해봐라 완전 그걸 봐봐. 가시아님이 사는 아무것도 방금 돌아야. 나가 도시로 가보는 나가 누가 말이야.